खुलुमबाय दिनै 11 मे 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबि बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय एसबि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। रायजोआव फिन एसिडजों गाग्लोबनाय जाथाय। आसामनि काछार जिल्लायाव एसिडजों गाग्लोबनाय जाथाय जादों। दंफांनि मिस्ट्रि शंकर दासनि सायाव एसिडजों गाग्लोबदों, जायजों बिथाङा मोखाङाव गोब्राब जोखोम जादों। जाथायनि सायाव शंकर दासआ फोरमायथिनाय बायदिब्ला माखासे सिनायमोनै सुबुंफोरा फैनानै दंफांनि खामानि मावनो गोनां दं होननानै मटर साइकेलाव दैखांनानै लानानै फैदोंमोन। बेनि उनावनो माखासे जानथाय सफैनायनि उनाव मटर साइकेलखौ लाखिनानै शंकर दासखौ मटर साइकेलनिफ्राय ओंखारनो थिनदोंमोन। बेयावनो मटर साइकेलनिफ्राय ओंखारनायावनो एसिड सारदों, जायजों मोखाङाव गोब्राब जोखोम जादों। आरो बेबायदि एसिडजों गाग्लोबखांनायनि उनावनो दुथांफोरा खारखुमा लांदों। उनाव ओनसोलनि सुबुंफोरासो गोब्राब थासारियाव सिलचर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसनदों होननानै फोरमायथिदों शंकर दासआ। नाथाय मा जाहोननि थाखाय बिथांखौ सिनायमोनै दुथांफोरा एसिडजों गाग्लोबदों बेनि सोमोन्दै मिथिनो मोनाखै आरो दुथांफोरखौबो पुलिसआ दासिमबो हमनो हायाखै होननानै फोरमायथिदों। मख'नो गोनांदि थांनाय फेब्रुवारि दानावसो क'क्राझार जिल्लानि गसाइगावआवबो एसिडजों गाग्लोबनाय जाथाय जादोंमोन। सासे गागि उखिलनि सायाव एसिडजों गाग्लोबदोंमोन। उखिल आब्दुस सामाद आहमेदनि न'आवनो थांनानै सानै दुथांफोरा एसिडजों बिथांखौ गाग्लोबहैदोंमोन, जायजों बिथाङाबो गोब्राबै जोखोम जादोंमोन। जाख्ल'नाय गैयै सोरखाराव जाख्ल'नायनि गेदेर फोरमान। PMAY बिथांखिनि गेजेरजों रां जाख्ल'नाया RTIनि गेजेरजों सोराङाव फैदों। अदालगुरि भेरगाव जौगाथाय खोन्दोआव जोबनो गैयै खान्थि बादगा जानायनि अजद होदों। समदर बर' आरो दलेश्वर बर' बिथांमोननि RTI होनायाव गासै खान्थि बादगाया सोराङाव फैदों। बिथांमोना फोरमायथिदों दि भेरगाव जौगाथाय खोन्दोआव PMAY बिथांखिनि गेजेरजों न' लुनायखौ लानानै माखासे खोथा मिथिनो थाखाय RTI होनाय जादोंमोन। मानोना भेरगाव जौगाथाय खोन्दोआव गोबां जाख्ल'नाय जादों। PMAY न'नि थाखायनो चेयारमेनफोरा 5,000, 6,000 आरो 7,000 रांसिम लादों, जायनि थाखाय मोनद' पइन्टनि सायाव मिथिनो थाखाय RTI होनाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। मोनद' पइन्टनि मादाव मोननै पइन्टनि सायाव रोखायै फोरमायनो हादों, नाथाय आद्रा थानाय पइन्टखौ मोजाङै फोरमायनो हायाखै। जेरै PMAYनि न'खौ थिखादारा लुनो गनायथि गैयाबा मानो चेयारमेनफोरा थिखादारखौ लानानै खामानिखौ मावदों आरो बेनि थाखाय मानो गनायथि होदों बेनि सायाव रोखा फोरमायनो हायाखै। आसाम सोरखारनि स्ट्राक्चारनि बायदिब्ला न'आ 30.23 स्कुवेर मिटार जानो नांगौ, नाथाय BTCनि न' लुनायनि स्ट्राक्चारा 22.46 स्कुवेर मिटार। लिंटाराव 10 mm नि मोनब्रै लहा थानो नांगौ, नाथाय 8 mm नि बबेयावबा गंनै, बबेयावबा गंथाम, बबेयावबा गंब्रै लहा होनाय जादों। 12 mm नि गंगु पस्ट थानो नांगौ, नाथाय 10 mm नि लहा होनाय जादों। बेनि अनगायैबो गासैबो इटा, बाला, सिमेन्ट, लहाफोरखौ लोरबांफोरखौ होनाय जादों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। आरो बेफोरखौ लानानैनो मिथिनो थाखाय RTI होनाय जादोंमोन, नाथाय रोखा फिननाय मोननो हायाखै। बेराफारसेथिं भेरगाव ब्लकनि सिङाव न' थांनानै सार्भे खालामहैनायाव न' लुनाया मोजाङैनो जादों होननानै सासेबो मुलाम्फायारिफोरानो बुङा। बेनिखायनो जायफोर जाख्ल'दों बिथांमोननि सायाव जाहाथे आयेन बायदि नायबिजिरनानै थाबैनो एरेस्ट खालामो बेनि थाखायबो खावलायो बिथांमोनहा। लोगोसे बुंथिबावदों दि जायनाखि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा भारत हादरखौ जाख्ल'नाय गैयै हादर बानायनो थाखाय बुंदों, नाथाय बे सरासनस्रा सोरखारि न'नि थाखायनो 5,000, 6,000, 7,000 रां लायोब्ला जाख्ल'नाय गैयै हादरा बहा थांखो होननानै बुंथियो बिथांमोनहा। बिसि फिसायनि सोमोन्दो थासेयावबो फोथायनो हायै थासारि। फिसायानो गावनि बिसिनि गाज्रि सावगारिखौ समाज बिजोङाव भाइरेल खालामदों। बे जाथाया डिब्रुगड़आव जादों। फिसा फिसा खोथाखौ लानानैनो मोनसे नङा, मोननै नङा, गोबां गावनि बिसिनि सावगारिखौ समाज बिजोङाव भाइरेल खालामदों होननानै अजद होदों बिसिया। फिसायनि मुङा ब्रिटम हाजरिका। बिथाङा देरगावनि आबानि गामिनि थागिबि। बिथांनि बिसि आरो बिसिनि बिमाया अजद होनाय बायदिब्ला ब्रिटम हाजरिकाया जौ लोंनानै फैनानै न'आव गोबां हाराहास्ति खालामफैयो आरो बिसिनि मोदोमावबो आखाइ होयो, जायनि थाखाय सहायनो हायैयाव बिसिया गावनि बिमा बिफानि न'आव थाहैदोंमोन, नाथाय रंजालि बैसागोनि समाव फिसायनि न'आव थाफैफिनदोंमोन। बेयावबो फिसाया जौ लोंनानै उदखार खालामबाय थादों, जायनि थाखाय फिन गावनि बिमानि न'आव थाहैफिनदोंमोन। बेनि थाखायनो अदेबानि फिसायनि न'आव लेंहरबाबो फैयैनि थाखायनो आरो माखासे जाहोनखौ लानानै गावनि बिसिनि गाज्रि सावगारिफोरखौ
ब्रिटम हाजरिकाया इन्स्टाग्राम आरो फेसबुकआव एंगारनानै होदों आरो बे जाथायखौ लानानै फिसायनि हेंथा पुलिस थानायाव एफआइआरबो होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों ब्रिटम हाजरिकानि बिसिया। गुबुन फारसेथिं ब्रिटम हाजरिकाया फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा बे हाबाखौ मावाखै, गुबुनासो बे हाबाखौ मावदों होननानै फोरमायथिदों बिथाङा। स्टाफ सेलेक्शन कमिशन एसएससीआ कम्बाइन्ड हायर सेकेन्डारि 10+2 लेभेल एग्जामिनेशन 2023 नि थाखाय आनजाद खुंनो फोसावदों। भारत सरकारनि गुबुन गुबुन मिनिस्ट्रिज आरो डिपार्टमेन्टफोराव ग्रुप सी नि आनजाद खुंनो थाखाय फोसावदों। ग्रुप सी पस्टफोर जेरै लवार डिभिजन क्लार्क, जुनियर सेक्रेटारियेट एसिस्टेन्ट आरो डाटा एन्ट्रि अपारेटर्स। आनजादनि थाखाय एप्लाइ खालामनायनि जोबथा अक्ट'आ 8 जुन 2023। वेबसाइटआ ssc.nic.in। बैसोआ 1 आगस्ट 2023 आव 18 निफ्राय 27 बोसोर बैसोनि जानाय जानो नांगोन आरो SC STआ 5 बोसोर रेहाय मोननो हागोन। सोलोंथाया डाटा एन्ट्रि अपारेटर पस्टनि थाखाय अफिस अफ कन्ट्रलार एन्ड अडिटर जेनेरेल अफ इन्डिया आरो मिनिस्ट्रि अफ कन्जुमार एफेयार्स, फुड एन्ड पाब्लिक डिस्ट्रिबिउसन आरो मिनिस्ट्रि अफ कालचारनि थाखाय बिगियानाव हायर सेकेन्डारियाव उथ्रिसारनाय जानो नांगोन, लोगोसे सानखान्थि आयदा थाफानो नांगोन। बेनि अनगायैबो LDC, JSA आरो सिगाङाव मख'नाय बिफाननि अनगायैबो गुबुन गुबुन बिफानाव डाटा एन्ट्रि अपारेटर पस्टनि थाखाय थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन। टेट पास जानायनि उनाव फोरोंगिरिनि साख्रिनि थाखाय गोरलैयैनो थिसनजागोन होननानै नोंथाङा जुदि सानदोंबा बे खौराङा नोंथांनि थाखाय गोजोनथाव नङाबो जानो हागौ। जि प्रसेसनि गेजेरजों फोरोंगिरिनि साख्रियाव थिसननाय जागासिनो दंमोन, बे प्रसेसजों फोरोंगिरिनि साख्रियाव थिसननाया बे बोसोरावनो जोबथा। फैगौ बोसोरनिफ्राय गुबुन प्रसेसनि गेजेरजों साख्रियाव थिसननाय जागोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बेनि जाहोनखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों दि आसामनि बायजोआव गोबां अपेन इउनिभार्सिटि दं, जायफोरा UGC जोंबो रिकगनाइज खालामजाखानाय। बेफोर इउनिभार्सिटिनिफ्राय BEd सार्टिफिकेट मोननायाबो गनायथाव, नाथाय बेफोर कलेजफोराव फरायसाफोरा सानसेबो थाङालासे आनजादल' हैनानै BEdनि सार्टिफिकेटखौ लानानै फैयो, जायनि थाखाय जोंनि आसामाव गोबां खस्थ' खालामनानै BEd खालामोबाबो साख्रि मोननायनिफ्राय थालांनो गोनां जायो। बेनि अनगायैबो COVID-19नि समाव फरायसाफोरा फरायसालियाव थाङालासे आरो आनजाद होआलासे गोबां बुरजा जौखोन्दो मोननो हादों। आनजाद होआलासे खायफा फरायसाया 90 जौखोन्दोसिमबो मोननो हादों, नाथाय COVID-19नि सिगांनि फरायसाफ्रा गोबां खस्थ' खालामनायनि उनावबो खायफाया 60 जौखोन्दोल' मोननानै उथ्रिसार जानो हादों। बे बेलायावबो सिगांनि बायदि साख्रियाव थिसननायनि प्रसेसजों थाङोबा खस्थ' खालामनानै फरायसालियाव थांनाय आरो आनजाद होनायनि उनावबो फरायसाफोरा साख्रियाव थिसननायनिफ्राय गोजानाव थालांनो गोनां जागोन। बेनिखायनो जाहाथे बयबो समान मोनथायखौ मोननो हायो, बेनि थाखायनो BEd आरो टेट उथ्रिसारखांनायनि उनावबो जोबथायाव मोनसे आनजाद होनो गोनां जागोन होननानै फोरमायथिदों डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बेसेबां पस्ट लांदां दं, बे पस्टनि थाखाय आनजाद खुंफिनगोन। BEd आरो टेटनि सार्टिफिकेटआ खालि साख्रिनि थाखाय फाइनाल आनजादाव जिरायनो थाखाय हल टिकेट मोननाय बायदिसो जागोन आरो बेयो फैगौ बोसोरनिफ्रायनो जागायजेनगोन होननानै बुंथिदों। बेनि अनगायैबो फोरोंगिरियाव थिसननाया जिल्ला हिसाबै थिसननायखौ बन्द' खालामनाय जासिगोन आरो गासै स्टेट वाइज खालामनाय जासिगोन आरो आइजोफोर आरो बेंगुरिफोरखौ न'नि खाथियावनो पस्टिं होनाय जागोन। बे लेखायै हौवाफोरखौबो पस्टिं होनाय जागोन होननानै बुंथिदों डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। फिसाज्लानि जिउ गोमानायखौ सहायनो हायैयाव बिमा सम्पा बर'नि जिउ खहा। खौरांनि बायदिब्ला सम्पा बर'नि फिसाज्लाया गुबुन रायजोआव खामानि मावनो थाहैदोंमोन, बेयावनो जिउ गोमादों। खौरांनि बायदिबावबा सम्पा बर'आ सनितपुर जिल्लानि आरो बिथांनि फिसाज्लाया बकुल बर'आ चेन्नाइआव खामानि मावनो थाहैदोंमोन। बेयावनो चेन्नाइआव थानाय समावनो बकुल बर'आ ना हमनो थांनायाव जिउ गोमादों। बे खौरांखौ मोननायनि उनावनो सहायनो हायाखैमोन बिमाया, जायनि जाहोनाव गाबै जिउ खोमानो गोनां जादों सम्पा बर'आ। रां जाख्ल'नायनि दायाव बाक्सायाव सासे एसिस्टेन्ट इन्जिनियारखौ हमदों। बाक्सानि इरिगेसन डिभिजननि एसिस्टेन्ट इन्जिनियार मृदुल दुवारी बिथांखौ रां लाफुबाय थानाय समावनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि करापसन टीमआ हमदों। अजद होनाय बायदिब्ला माखासे जेंनानि खामानि मावनो थाखाय मृदुल दुवारी बिथाङा 30,000 रां दाबि खालामदोंमोन, उनाव खम खालामनानै 25,000 रांसिम फैबायमोन। नाथाय रां होग्राया रां होनो गोसो गैयैलाय डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि करापसन टीमनो मिथिहोदोंमोन। बेनि उनावनो सोलो खालामनानै रां लाफुबाय थानाय समावनो मृदुल दुवारी बिथांखौ हमनो हादों। 25,000 रांनि अनगायैबो आरोबाव 10,000 रांबो बिथांनिफ्राय हमनो मोनबावदों होननानै फोरमायथिदों। मैदेरजों गाग्लोबजानानै रुंसारि जानाय नखरनो बिटिआर सोरखारनिफ्राय 1 लाख राङै अनसुंथाइ होदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जाहारबारि VGDCनि सुदेमगुरि गामिनि रुंसारि रन बसुमतारी आरो उल्टापानिनि टिकाराम राय बिथांनि नखरनो 1 लाख राङै अनसुंथाइ होदों।
चिफ केयार फान्डनि गेजेरजों 1 लाख राङै अनसुंथाइ होनाय जादों होननानै फोरमायथिदों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला रन बसुमतारिया न' फारसे फैबाय थानाय समावनो मैदेरा बिथांनि सायाव गाग्लोबदोंमोन, जायजों बिथाङा रुंसारि जानो गोनां जादोंमोन आरो टिकाराम राय बिथाङा खामानि मावनो थाखाय न'निफ्राय बायजोआव ओंखारलांदोंमोन। बेयावनो बिथांखौबो मैदेरा गाग्लोबदों, जायजों बिथांनि जिउ खहा जानो गोनां जादों। थांनाय मार्च दानावनो जादोंमोन बे मैदेरजों गाग्लोबनाय जाथाया। बिटिआर सोरखारनिफ्राय फोरमायथिदों दि मैदेरजों गाग्लोबनायनि थाखाय रुंसारि जानाय गोबां नखरनो सोरखारा अनसुंथाइ होबोदों। थांनाय समफोरावबो सरलपारा आरो सिम्बोरगावआवबो 1 लाख राङै होबोदों होननानै फोरमायथिदों। दिनैनि भिडिअ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।